Abuna बेयाव मोनसे जारिमिन दं आरोना abuna yang माने खाय बै माबानिफ्राय नायलांदो नि फंबाय आयो बेयाव सोलोंजेननाय बैया गोबां किसे जेरक Ini rebutan जाहैबाय नैबे गेट दङ नैयाव एन्ट्रि खालामनांगौ ओमफ्राय दा जों थांगोन ओरैजाय लास्ट लोगो मोननाय बायदि जानो हागौ दा बिसोरो बेयाव दा जों जिप साफारि खालामगोन इयाव जलदापारा नेशनेल पार्कआव ओमफ्राय इनिफ्राय आदामोना डाइरेक्ट थांनोबो हागौ माने ओमफ्राय थांनाय जायोबाथ' लोगो मोननाय नंला नालाय ओंखायनो आरो लाइफआव आरो मालाबा लोगो मोननो बेबायदि सुबिदा मोनगोन ना मोनला मिथिला निस्सय मोनगोन ओमफ्राय माने एसेबां बोसोरसिमहालागै जोङो आं साननायानो गैयामोन जे बिदि लोगो मोनगोन होननानै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय ओमफ्रायो आंथ' आसा खालामदों एबार बोसोरावनो आं मोनसे माने प्रजेक्ट लानो होननानै अब्ला आंनोथ' माने बिदि एक्सपिरियेन्स थाखानाय मानसिसो नांगौ नालाय आसा खालामो निस्सय जोंना फंबायनि साननाया जाफुंगोन नङा होमबा लोगो मोनबावगोनखौ आसा थाबाय होमबा ना जोंना बायदाव कुछ तो बोलिए और गाड़ी में डालो क्या बोलो अभी कहाँ पे आ रहे क्या करने के लिए अभी जलदापारा नेशनल पार्क में है अभी हम लोग जीप सफारी करेंगे और ये रिवरइन का पता मतलब जो है वो बता दे सब कुछ हेलो जों दा माबा मा होनना बुङो बेखौ जलदापारा नेशनेल पार्क मैया प्रग्राम जोबनानै दा मोनायावबो प्रग्राम दंबावो बेनिखायनो सानाव आरो मा खालामबाय थानो होननानै एसे बेरायनो होननानै नेशनेल पार्कआव फैदों दा जोङो जिप साफारि खालामनो नागिरदों अलरेडि बुकिं खालामनाय जाबाय दसेनाव थांनोसै हाग्रा गेजेराव भुटानाव थांनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय खाफाल गाज्रि भटार कार्ड गैयाबा हाबनो मोना आधार कार्डआ खामानि होआनो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो जों मोनसे एक्सपिरियेन्स मोनलायबाय इयाव फैनानै गाबोन गोबां देनां जागोन जिरायबा बरिं जागोनलै जिरायबा बरिं जाथारो आदा गसंजोबलाय गसंजोबलाय भिडिअफोरखौ दायो हरदो आं बारा बानायाखै खिन्थु हेलो गासै नेशनेल पार्कफोरखौनो बिदि हाबबा एखेखौनो मोनजोबो आरो नै दा इखिनियाव दा माबायदि फिल फैदो मानास बायदिनि फिल फैदो मानासाव एसे खाथारसिन मानासाव नलेज गैया काजिरङायाव दङ आंहा मानासना बेबादि फेन्सिं होनाय गैयाना मानासनिया बिदि गैया ओइ नै आउटआवल' दं आरो माबायाव खिन्थु हाग्रानि स्टाइला एखे आरो लामाया बिसिना एखे जोंनि बेयाव बांसिन दंखायोना फिनिशिं होदों दा वर फैहांनांगौ दंखायोथ' नै मानो हमाखै माबायासो ओइ नेटासो बन्द मा बुस्थु इयो थारायना थाराय माबायाव नुखायदों दङ बेनो गोजा खानाय बिरलायदों माथो नुखादों हेलौ नायग्रा आरो बे गावसोरनिसोलै गावसोरनावबो खादों ना
वेस्ट बेंगलनि नैबे जलदापारा नेसनेल पार्कआव फैनानै ओमफ्राय दा जोङो जिप साफारि खालामखांबाय जिप साफारि खालामखांनानै बे जोंनि जिथु पेकेज दं बे पेकेजावनो मोनसे दंफायो माने जोंनि जिथु बर'नि हारिमु ट्रेडिसनेल मोसानाय बिथांमोना बेखौ दिन्थियो माने गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेलेग देश बिदेशनिफ्राय आउट कान्ट्रिनिफ्रायबो मानसि फैयोना बेयाव ओमफ्राय बेयाव फैनायाव जोंनि नैबे बर'नि जिथु मोसानाय मा मा मोसायो बेयाव बर'निल' बर'निल' ट्रेडिसनेल मोसानाय आरोना आदसा सारनि नामखौ बुंनो हागोन नामा आंनि नामा आदसा कुमार कार्जि आदसा दा नोंथांमोना साबेसेसो टिम दं इयाव जों 17 जन 17 जन दामग्रा देग्राया जोंना एसे खम औ मानो होनबा हारमनि दामग्रा मानसिया गैया बेफोर जाबाय औ जाथुफ्रामनो जोङो खालामसै दानिया नैबे सिफुं आरो बे आरि नाग्राजों औ आरो जथा दङ जायगायाव जाबख्रिफोर दङ बेजोंनो जों सावरायो आदसा दाथ' ओरैनो जोङो वेस्ट बेंगलाव फैनानै जोंनि जिथु बर'फोराथ' गोबाङानो दं 3 लाखनि बारा पपुलेसनानो दं अब्लाबो माने गाननाय जोमनाय बा जोंनि जिथु हारिमु कालसार गासिबो गोमालांजोबनो हमदों नोंथांमोना नैफोरबायदि प्रग्रामखौ लाखिबाय थानायनि थाखाय जों जोबोद माने स्पेसियेल थेंक्स होदों आरो नोंथांमोनखौ आदसा गोजोन्थों होमबा थेंक इउ दोंबैसो मेथाइ मोसायो मोनथाम मोनब्रै দু নম্বর নৃত্য ওরা একটা মাছ ধরার যন্ত্র নিয়ে নাচবে ওটা একটা বাঁশের তৈরি ওই জিনিসটাকে আমরা বড় ভাষায় বলি যে খায় আবার এখানে বাংলাভাষীরা আছেন ওনারা বলেন কেকড়ি যাই হোক কেকড়ি আর জেখাই নিয়ে ওরা মাছ ধরতে যাবে ছোট নদী বা বড় নদীতে তো আমাদের বড় ভাষায় গান হই লগফর জেখাইয়া লা হই লগফর জেখাইয়া লা তার মানে আসো সাথী আমরা ওই কেকড়িটা নাও আসো সাথী কেকড়িটা নাও তো 2 নম্বর নৃত্য এই নৃত্য নিয়ে
दा बेयाव जेसेखिनि नुदों बिसोरो बे जलदापारा नेसनेल पार्कआवहाय जिप साफारि खालामनाय बेनिनो मोनसे अंग बियो ओमफ्राय जिप साफारि खालामखांनायनि उनाव मोनाबिलियाव बेयाव जयै मोसानायखौ बिदि दिन्थियो आरो दा बेयाव जों नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों माने जोंनि जिथु हारिमु बे हारिमुखौ बेयाव जिथु नैबे जलदापारा नेसनेल पार्कआव जेसेखिनि जोंनि कान्ट्रिनि बेलेग कान्ट्रिनिफ्राय आउट कान्ट्रिनिफ्राय नुनानै माने मानसिफोरा बेयाव नायनो फैयो नालाय बिथांमोना नायनानै जोंनि हारिमुखौ बिदिनो फोसावनायनि मोजां मोनसे हाबाफारि लादों आरो बिथांमोना जों बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों नाथाय जों माखासे बेयाव जेनेबा जोंनि हारिमुखौथ' फोसावदों थिगानो नाथाय माखासे बुस्थुफोरखौ खेबसे बा खेबनै वर्कशपनि इयाव गोनांथि जागोन माने जोंनि जिथु ट्रेडिसनेल बाहायनाय खाम जथा सिफुं बिनि माखासे नुथायफोरखौ जों एसे आलादा नुदों आदसा बेफोरखौबो समजों लोगोसे उनावहाय एसे डेभेलप जालांबा बेफोरखौ फोसाबलांगोनखौ जों आसा खालामबाय आरो एसे रायलायलांनाय दं माने जिथु माखासे जोब्बायसो रायलायलांनो नागिरदोंमोन एसे माने नुनो मोनदों गासिबोनि जेसेखिनि टुरिस्ट फैदों गासिबो बेखौ भिडिअ लायै लायै गावबागाव बिदिनो गावबागाव ससियेल मिडियाफ्राव आपल'ड खालामगोन बेजों लोगोसेनो जोंनि हारिमुवा गोसारलांगोनखौ जों आसा खालामो नाथाय बिनि माखासे जिथु जोंनि नुथाय दिनै दामनाय देनायनि आगजु आरो बे खेबसे वर्कशप लायोबा जोबोद मोजां जागोन माने जाहाथे जोंनि हारिमुवा माबायदि बेखौ गुबुङै फोसावनो हानाय बायदि आरो Beautiful.